खुलुमबाय स्टुडिअ दं आं किलिकां ब्रह्म खुंगा जिस्निथि भेरगाव बडलेण्ड मुंख्लं गोसोखां आइजो जोलुर देरहासार बान्था 2024 थुंगेबाय। बे जोबथा आइजो जोलुर गेलेनाय बादायलायनाया आसाम राइफल्स शिलं एफसी आरो कासा कार्बि आंलं एफसीनि गेजेराव जानानै थाङो आरो बे बादायलायनायाव आसाम राइफल्स शिलं एफसीआ 4 गल सोनो हानानै देरहासार जानो हायो। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भेरगाव दखरा एफसु आरो भेरगाव रिजनेल स्पर्ट्स एसोसिएशननि बानजायनायाव खुंगा जिस्निथि बडलेण्ड मुंख्लं गोसोखां आइजो जोलुर देरहासार बान्था हायार सेकेन्डारि स्कुलनि गेलेग्रा फोथाराव जोबनानै थांबाय। जायफोरा बर' हारिनि थाखाय गावनि बेसेन गोसा जिउखौ बावसोमबाय बिथांमोनखौ अरायबो गोसोखांबाय थानायनि थाखाय भेरगाव दखरा एफसु आरो भेरगाव रिजनेल स्पर्ट्स एसोसिएशना बोसोरफ्रोमबो बे आइजो जोलुर गेलेनाय बादायलायनाय हाबाफारिखौ खुंबोगासिनो दं। मख'नो गोनांदि आइजोफोरखौ हौवासाफोर बायदि साननानै दावगानायखौ हास्थायनानै देग्लायबो नारा नाथा नाजानायनि गेजेरजों आइजो जोलुर बादायलायनायखौ भेरगाव दखरा एफसुआ खुंदों। बे जोबथा जोलुर गेलेनाय बादायलायनायखौ बेखेवनानै होयो मिरु एफसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। भेरगावनि दखरा एफसुनि बानजायनायाव आरो जोंहा मार्टियार जि फुटबल ट्रफि टुर्नामेन्ट कमिटि दङ लोगोसे रिजनेल स्पर्ट्स एसोसिएशन बिथांमोनखौ आङो बाख्नायगोन जे 17थि बडलेण्ड मार्टियार आरो बेबो उइमेन फुटबल ट्रफि गासै बडलेण्ड ओनसोलाव आसामाव नायोब्ला भेरगावनि गेलेनाय बादायलायनाया मोनसे एखुथा आरो बे स्पेसियेलि उइमेनखौ प्रमोट खालामनो बिथांमोननि जि स्पर्टिं जि टेलेन्ट बेखौ आवगायनानै बिथांमोननि केरियार दानाय बिथांमोनखौ एनकारेज होनायनि बे मोनसे दिग आरो बेखायनो बडलेण्ड ओनसोलाव जोंनि आनसलिक जोंनि जिल्लाफोरा मार्टियारनि मुङै गोबां खेला खुंदों। जेन्ट्सनि थाखाय खुंदों खिन्थु उइमेननि थाखाय स्पेसियेलि भेरगावआ खुंदों। दा जेन्ट्सनि थाखाय खुंनायाबो मोनसे गिदिर बिथिं आरो उइमेननि थाखाय खुंनायाबो मोनसे बे गिदिर बिथिं आरो बेखायनो आं खावलायगोन रायजो राजाफोरा दिनै बेयाव गोबां लोब लोब बाहागो लाफैदों आरो हाजार हाजार नायगिरिफ्रा बेयाव नायफैनायानो बेनि मोनसे प्रमान जे बडलेण्ड मुंख्लंफोरनि मुङै जि मोनसे जोंनि जि श्रद्धा जोंनि जि मोनसे मान बिथांमोननि बावसोमनायनि फारसे जोंनि जि मोनसे जुगामि खालामनाय गोजोर खालामनायनि बिथांमोननि सिमांखौ मोगथाङाव जाफुंसार होनायनि जि मोनसे जोंनि इनिसियेटिभ बेखौ बयबो मदद होफैदों आरो बेखायनो आङो भेरगावनि बे गेलेनाय बादायलायनायखौ आङो स्पेसियेलि थेंक्स होदों आरो बे बिथिङाव गेलेनायखौ खुंनो थाखाय कमिटिया गोबां थाखा फैसा रां खरसा खालामो। बिनि गेजेरजों समाज आरो हारियाव खौसेथि अनलायनाय बिदा फंबाय सानलायनाय गोजोन सान्थिया बांदों आरो स्पर्ट्स जि मोनसे जोंनि जि मोनसे सिजन आरो स्पर्ट्सआ बर' हारिनि मोनसे जोनोमजों फैफानाय मोनसे गेलेनाय आरो बेखौ नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलाव लांनो थाखाय जोंनि जि बे इनिसियेटिभ ग्रासरुट लेभेलनि ग्राउन्ड लेभेलनि जि इनिसियेटिभ बे जथेस्थ अरिहना होदों जायनि थाखाय जों नेसनेल लेभेलाव इन्टारनेसनेल लेभेलाव प्लेयार्सफोर दिनै मोननो हादों। दा बेखायनो जोंनि मावनाय जोंनि नाजानाय जोंनि बावसोमनाया ओरैनो थाङाखै मुंख्लंफोरनि बेसेनखौ जोङो मर्यादापुर्ण भाबै मोनसे स्थान होदों आरो बे नाजानायनि गेजेरजों जोंनि ओनसोलनि टेलेन्ट इयुथफोरखौ स्कप आरो बिथांमोनखौ आवगायलांनायनि थाखाय मोनसे जोङो बेबस्था खालामनानै होदों। आं बेखायनो भेरगाव आनसलिक एफसुखौ धन्यबाद होदों। थेंक इउ। बुलुरनिबो एकाडेमि गैया खिन्थु बिनि बुलुरनि नामाव फुटबलनि नामाव खिन्थु गोबां खरसा खालामनाय जायो बे एकाडेमिखौ खुलिनो थाखाय माबाफोर ना बर' गोजोन गोरोबथा बिटिआर गोरोबथानि गेजेरजों फुटबल एकाडेमि जानो गोनां दङ स्पर्ट्स इउनिभार्सिटि जानो गोनां दङ आरो जोंहा माखासे इनिसियेटिभ माने भारत सरकार आसाम सरकार बा बिटिआर काउन्सिला दिनै लादों जुदि जोंनियाव इनफ्रास्ट्राक्चारनि जि डेभेलपमेन्ट वेल इकुइप जिखिनि जोंनो स्टेडियाम नांगौ आरो बेयाव एकाडेमिनि जि मोनसे इनिसियेटिभ बेखौ जों जुदि फैगोन 3-5 बोसोरनि गेजेराव प्रपारलि जों जुदि लानो हायोब्ला थारैनो एकाडेमियाव जेनेरेशन टु जेनेरेशन जेरैबायदि स्कुल गोयिं स्टुडेन्टआ
माने थाखोसेनि उनाव क्लास 10 नि आनजाद होयो क्लास 12 होयो बिनि उनाव डिग्री इउनिभार्सिटि मोनो बा नोङो मेडिकेल इन्जिनियारिंआव थाङो एकाडेमियावबो स्कुल लिंक जिखिनि बिसोरनि जि फरायनाय दङ बेखौ खालामनानै स्पर्ट्सखौ मोनसे फर्मेल इडुकेसन टाइप बा फर्मेल मोनसे सिस्टेमाव बिसोरो लाइफ लं सोलोंनानै गावनि केरियार दानो हानायनि स्कपखौ मोनगोन दा बेखायनो इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि गोनांथि दङ आरो बेखौ मावफुंनांगौनि बेलायाव सरकारा रल दङ रेसपन्सिबिलिटि दङ जोङो गोख्रैनो जायफोरा दिनै सरकाराव दङ काउन्सिलाव स्टेटआव आरो नेसनेल लेभेलाव बिथांमोनखौ खावलायदों जे बे इनिसियेटिभखौ गोख्रैनो मावफुंनांगौ भेरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो भेरगाव ओनसोलारि गेलेमु आफादनि बानजायनायाव भेरगावआव दिनैनिफ्राय 17 बोसोर सिगांनिफ्रायनो बे जोलुर बादायलायनायखौ होदों आरो देग्लाय 17 बोसोरनि दिनै जोबथा बादायलायनाय आरो बेवहाय आसाम राइफल वुमेन एफसि आरो कार्बि आंलं वुमेन एफसि गोख्रों मोननै दोलोआ गेलेगासिनो दङ जोबोद गोजोननाय बाथ्रा जे जोंनि हौवासाफोरनि थाखाय गुबुन गुबुन गेलेनायखौ गुबुन गुबुन क्लाबफोरा गुबुन गुबुन एसोसिएशनफोरा इनिसियेटिभ लायो आरो बादायलायनायबो खुङो नाथाय आइजोफोरनि थाखाय बिदि जुनियाहै बिदि इनिसियेटिभ लानाय बा बिदि बादायलायनाय खुंनाया खोब खम दिनै भेरगाव ओनसोलाव बियो जाबाय थानाया बे जोंनि ओनसोलनि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा आरो बे जोलुर बादायलायनायखौ जोंनि बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जालांनाय मुंख्लं जोहोलावजो बिथांमोननि गोसोखांथियाव होनाय जायो आरो जोंनि भेरगाव ओनसोलनि इन्टेलेक्सुयेल गुबुन गुबुन बर'नि माहारियारि आफादफोरनि खावलायनाय बायदियै जोंनि बिटिआर सरकारनि स्पर्ट्स डिपार्टमेन्टआ फैबाय थानाय बोसोरनिफ्राय 5 लाख रां होनानै बे गेमखौ सालायनायनि थाखाय रेकारिं होनाय जागोन जिहेतु जोङो बिटिआर सरकारनिफ्राय स्पर्ट्स डिपार्टमेन्टआ दासिम मोन 12 बेबायदि टुर्नामेन्टखौ 5 लाख रां होनानै खुंनाय जायो थिग बिदिनो नैबे भेरगावनि वुमेन ट्रफिखौबो फैगोन बोसोरनिफ्राय 5 लाख होनानै बेखौबो खुंनायनि बेब'स्थाखौ खालामना होनाय जागोन होननानै जों फोसावनाय जादों आइजो होननायल' नङा हौवाफोरनिबो दिनैसिम जोंनि बिटिआर सरकार बा बिटिआरआव बेबायदि एकाडेमिखौ जों नुनो मोनाखै जोंनि सरकारनिफ्राय जोङो बे बोसोराव मोननै एकाडेमि खुलिनो थाखाय जों प्रसेस खालामबाय थानाय जादों क'क्राझार आरो बाक्सायावहा बाहाय मोनसे वुमेननि आरो मोनसे बयसनि एबा जेन्ट्सनि जों खालामनो नागिरदों दा बेखायनो फैबाय थानाय समावबो जोङो हौवाफोरजों समान समाननो आइजोफोरखौबो गेलेनायाव खाबु होनो थाखाय जोङो जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय नाजानाय जादों